गोबां मानसिफ्रा गाव गावखौ प्रफेट होननानै बुंनानै लायो नाथाय बाइबेला मा बुङो लुकासनि 16नि 16 नायनि मा होनदों जों इंलिशनिखौ नायग्रोनि The law and the prophets were until John. Since that time the kingdom of God is preached and every man pressed into it. आरो बेखौ बर'नियाव माबादि होनदों जोङो नायनि मोसेनि आयेन आरो नाबिफोरनि लिरजानायफ्रा जहनसिममोन अब्लानिफ्राय इसोरनि रायजोनि गाहाम खबरखौ खोथाबायो आरो साफ्रोमबो बेयाव ब्रा ब्रा हाबनो हास्थायो मोसेनि आयेनाव जे लिरजानाय नाबिनि सोदोबा नाबि इसोरजों थिनहरजानाय नाबिफ्रा जहन बाप्तिस्मायानो लास्ट होननानै बुंदों मानोना इसोरा मोनसे उद्देश्यजों नाबिफोरखौ थिनहरदोंमोन बेनो जाहैबाय जिसु ख्रिस्टनि फैनांगौखौ बे बुहुमाव फैनांगौखौ बिनि थाखाय नाबिफोरखौ थिनहरदोंमोन आरो जहन बाप्तिस्मानि उनावनो जिसुआ फैनायखाय आरो नाबिफोरनि गोनांथि जायाखै बेनिखायनो दा जेसेबां नाबिफोर प्रफेट होननानै लादों बियो गावसोर टाइटेल होनानै लानायल' बेनिखायनो प्रफेटआ जहन बाप्तिस्मायानो जोबथा